Kolombai Studio Dongal Rakesh Ramsiar Besoma Assam ni Gibi Menteri Dr. Himanta Biswa Sarma bitanga मोनसे फोसावथाय होदों थाबैनो आरोबाव आसामाव इलेक्शन सोलिगोननि बाथ्रा फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे बे साननैसोनि गेजेरावनो बे समाव नगावआव इलेक्शन जागोनखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मियानि बेरेखा एबा मुसलमाननि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे जेब्लासिम आं आसामनि गिबि मन्थ्रि महराव थागोन बे अब्लासिम आङो बे समाव मियानि बेरेखा एबा हेंथा हाबाफारि मावबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना मियाफोरा एबा जाय मियाफोरा आसामनि नोगोरारि महरै सन्देह थानाय बे सन्देह थानाय बिसोरखौ सान्थियै एबा गोजोनै थानो होआ आरो बिसोरखौ सान्थि थाहैयानो आंनि गिबि डिउटि एबा खामानि होननानै बाथ्रा बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मियानि बेरेखा बाथ्रा बुंथिदों जे जेब्लासिम आं गिबि मन्थ्रि महराव थागोन अब्लासिम मियाखौ सान्थियै थानो होआ एबा मुसलमानखौ सान्थियै थानो होआ होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेब्लासिम आं आसामनि गिबि मन्थ्रि महराव थागोन सन्देह थानाय नोगोरारि एबा मिया नोगोरारिफोरखौ आं जेब्लाबो सान्थियाव थानो होआ आरो बेनो आंनि गिबि डिउटि एबा बिबान होनानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथाङा फोसावथाय होदों जे नगावआव थाबैनो इलेक्शन खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना सोरबा गौरव गगৈ सोरबा राहुल गान्धी एबा सोरबा उकिल गगৈ बिथांमोननि हाबाफारियाव एबा जुबिन गार्गनि सावनाय थिलियाव थांनानै हस्त्रि खावोब्लाबो बे समाव बिसोरखौ रावबो रैखा खालामनो हाया बिथांमोना गाबै समाजारि बिजोङावल' बाथ्रा बुंनो हागोन मेडियायावल' बाथ्रा बुंनो हागोन नाथाय बे समाव थार ओंथियाव बिथांमोना नैबे हाबाफारिखौ एबा बिथांमोना बे इलेक्शन खालामनायखौ होबथानो थाखाय हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना रैखाथि मोनगोन अब्ला जेब्ला आङो गिबि मन्थ्रि बिबानखौ एबा गिबि मन्थ्रि महरै आंखौ बोख्लायब्लासो बे समाव मियाफोरा सान्थियै थानो हागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा মই মুখ্যমন্ত্ৰী হৈ থকালৈকে অসমত মিয়া শান্তিত থাকিব নোৱাৰে এটা পাক্কা কথা মিয়া শান্তিত থাকিব নোৱাৰে যিসকল মিয়া সন্দেহযুক্ত নাগৰিক তেওঁলোকক কষ্ট দিয়াই মোৰ কাম গতিকে কষ্ট পাই থাকিব এনেকে সাংবাদিকৰ আগতে দুখ প্ৰকাশ কৰি থাকিব বাকি ৰাস্তা নাই গোৱালপাৰাত হৈ গ'ল দুই এদিনতে নগাঁৱত এভিকশ্যন হ'ব দুই এদিনতে যিমানে এটা ষ্টেটমেণ্ট বেছি দিব সিমানে এভিকশ্যন হ'ব আমাৰ বিৰুদ্ধে নকলে শান্তিত থাকিলে বেলেগ কথা সন্দেহযুক্ত মিয়াৰ কোনো শান্তি নাই অসমত মই মুখ্যমন্ত্ৰী থাকালৈকে মোৰ ঘৰত আহিলেও শান্তি নাই জুবিনৰ সমাধিত গ'লেও শান্তি নাই গৌৰৱ গগৈৰ মিটিঙত গ'লেও শান্তি নাই ৰকিবুল হুছেইনৰ মিটিঙত গ'লেও শান্তি নাই মুঠতে মিয়াৰ শান্তি নহ'ব মিয়াৰ শান্তি পোৱাৰ এটাই ৰাস্তা মুখ্যমন্ত্ৰী ভাঙিব লাগিব